खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअआव बरायनानै लाग्रोबाय। दायो आङो माने बिराद बेलासियाव साहा लोंनो गोसो जादों। ओंखायनो नै माबा मा होनो आखाइ एवनानै लाबाय आरो नै एवनानै दोनखाबाय माने नै नालेंखर हानानै बेखौ फोरानदों। खालाय सिरायाव होनो नागिरदों नै सबायखौबो एवबाय आरो सिबिङा नै बैग्रि जाखांनानै दसे थानानै साहा लोंबाय नै साहा फुदुंबाय आङो आखाइजों साहा लोंसै नै बैग्रि जानोबा टेस्टि बैग्रि ओइले बैग्रि गोदैथ' जानो गोदै आं बिसिनाया बुस्रि बाबा मानो लेथ्रा खालामजोबखो नोङो नै इजोंनो बुस्रिदो नोङो ना मानो पेन्सिल सैनानै बिदि खालामदो नो जाबगार बुस्रि सेस लेथ्रा जाजोब्बाय नै पेन्सिल सैनानै मा जाजोबखो बेलाय बुस्रि मोजां बुस्रि जाबायना जायाखै नोंसो मोजां नायनांगोन आं नायगोन नामाबो मोजां बुस्रि मिनिदोंसो मोजां बुस्रिनोबा बुस्रि नोङो मानो लेथ्रा खालामा साफ खालाम मोजाङै एबार नोंनियाव फैदो गाहायाव फैदो नोङो गाहायाव फरायदो नोङो पेन्सिल थान्दा जाया बे कारपेट बनायावलाय मानो थान्दा जानांगौ जाखो उखैलायबाय बेसे उखैयो नोंहालाय नै लेखा फरायनो थिननाया नै मेथाइ जाबाय ले मेथाइ खिन्थु आं मिनिनो ओंखाराखै दे बाबा लेखा फरायनो थिननायखालाय मेथाइ जानाय माबा लिरदोसो बेखौ र' साहा लोंखांनानै एबार मोनानि ओंख्रि संनोसै माने बेदर लाबोदों ओमफ्राय बेखौ आं दिनै एसे बेलेग डिजाइननि संजानो नागिरदों आरो बेखौ आङो माबायदि संजायो नोंथांमोनहाबो नायलांबाय थादो गुफुरखौ होनोलाय लानोसै जिरा होबाय नै बानलु गुरा होबाय एबार गाइखेर दाखा होबाय नै सामसथामसो होनानै लाबाय आरो नै बेखौ एबार मोजाङै लगायनानै लाग्रोनांगौ बिराद मोजां लगायखांबाय आरो बेखौ आधा घन्टासो दोनथ'नोसै दा सामब्रामा नै दरथाम ओमफ्राय टमेट'खौ थाइनैल' होनोसै आं गोखै जाजानो गिबाय नालाय बिदि हानानै लाबाय आरो टमेट'खौ नै हाबाय नै बेखौ दालि रुबाय जिरा होबाय नै सामब्राम होबाय नै सामब्रामा खामफ्राम आराम जाबाय आरो एबार टमेट' देनायखौ होनोसै आरो टमेट' उननानै लानायखौ एबार होबाय नै एबार हालदै होबाय नै एबार जिरा देनाय होबावबाय नै बानलु थाइनै होनानै लाबाय बेदर होबाय नै संख्रिखौ दहायो टमेट'आवबो होआखैमोन ओमफ्राय लगायनायावबो होआखैमोन नालाय नै दा एसे बुरजा होनानै लानोसै आरो संख्रिखौ नै संख्रि होबाय कालारा आराम जाबोबाय आरो दानो मोदोमखाबाय नै लोगोफोर गोथावनो दा नायनो मोजां जाबोबाय आरो कालारा गैखाजोब्बाय आरो गाइखेर गोखैजोंनो नै ओमफ्राय अब्लाबो दै एसे होनानै लानोसै दै एसे होनानै लाबाय नै दुन्दिया होबाय नै जा गोथाव जाखासिगोन नै मोनबाय नालाय ओमफ्राय दा ओंखाम जानोसै ओरै दालि संदोंमोन मोनबाय दालियाबो दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन अननानै लाइक खालामदो साबस्क्राइब खालामदो मोजां मोनदोंबा कमेन्ट खालामदो